खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलसिम गासैखौबो बरायग्रोनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननिसिम मोननैसो गोदान खौरां लानानै फैलायबाय। दिनैनि गिबि खौराङानो जाबाय आसाम पुलिसआ थांनाय मंगलबार खालि गलाघाट पुलिस रिजार्भआव 6.31 कौटि रांनिबो बांसिन बेसेननि जब्द खालामनाय एबा सिज खालामनाय फेग्रा मुवाफोरखौ फोजोबस्रांदोंमोन। बेयो दिनैसिम जिल्लायाव बयनिख्रुइबो देरसिन फेग्रा बेसाद फोजोबस्रांनाय। सिलिंखार खालामजानाय मुवाफोरनि गेजेराव 6,31,08,800 रां बेसेननि 3,155 ग्राम हिर'इन आरो 9,000 रां बेसेननि 180 ग्राम गान्जा मोनदोंमोन। बेफोर फेग्रा मुवाफोरखौ पुलिसआ जिल्लायाव जानाय गुबुन गुबुन अपारेशनाव जब्द एबा सिज खालामदोंमोन आरो बेफोर फेग्रा मुवाफोरखौ थांनाय मंगलबार खालि अराव सावदों एबा फोजोबस्रांदों होनना मिथिनाय जादों। नैथि खौराङाव दं अल इन्डिया इउनाइटेड डेम'क्रेटिक फ्रन्टनि MLA राफिकुल इस्लामआ हादोरसा आयेन आफादाव मियाहारिनि सायाव गावस्रानायनि बिबुंथि होनायनि थाखाय आसामनि गाहाय मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माखौ गोबां सोंखारिदों आरो MLA रफिकुल इस्लामआ आसामनि गाहाय मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माखौ बोखावग्रा राजखान्थिखौ जौगाहोनायाव दाय होदों आरो आसामनि गासैबो नोगोरारिफोरखौ समानै थान्दैथि खालामनायाव फेलें जानायनि दाय होदों। MLA रफिकुल इस्लामआ हादोरसा आयेन आफादाव मियाहारिनि सायाव गावस्रानाय बिबुंथि होनायनि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माखौ सोंखारिदों आरो MLA राफिकुल इस्लामआ बिधान सभानि जथुम्मायाव बुंदोंमोन आसामनि 3.4 कौटि सुबुंफोरनि रैखाथि आरो रैखाथिखौ थि खालामनाया गिबि मन्थ्रिनि बिबान। दुखुनांथावै फिननाय होनाय समाव गाहाय मन्थ्रिया मोनसे हारिनि फारसे आरो गुबुन मोनसे हारिनि बेरेखामोन। बेफोर बोखावनाय आदबफोरखौ एसेबो सहायनाय जानाय नङा होननानै राफिकुल इस्लामआ बुंदोंमोन। नेक्स्ट खौराङाव दं आसाम बेरेखा हान्जानि फाइलफोर हारियारि दाङाबाजि सोमजिनायनि थाखाय गाहाय मन्थ्रिनि बेरेखायै FIR आसाम प्रदेश कंग्रेस कमिटि आरो गुबुन बेरेखा दोलोफोरा आसामनि गाहाय मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मानि बेरेखायै FIR होदों। बिथांमोना बिथांखौ रायजोआव गुबुन गुबुन धोरोमारि आरो हारियारि हान्जाफोरनि गेजेराव सुथुरखौ बांहोनायनि दाय होदों। नेक्स्ट खौराङाव दं कच राजबंशी फरायसा आफादा धुबुरी ओनसोलाव हेंथा दिन्थिफुंनाय आरो गोसोम फिरफिलाजों गोसोम सान फालिदों। कच राजबंशी फरायसा आफाद आक्रासुआ 28 आगस्तखौ गुबुन गुबुन सोरखारारि मावख'फोराव गोसोम फिरफिला बिरहोनानै आरो धुबुरीनि गलकगन्जआव गोख्रों सोमावसारनायखौ दिन्थिफुंनानै 28 आगस्तखौ थगायनाय सान महरै फालिदों जायखौ गोसोम सान होननानैबो मिथिनाय जायो। नेक्स्ट खौराङाव दं मिज' नेशनेल फ्रन्टआ मिज'राम हादोरसानि आयेन आफादनि बुंथिगिरिखौ बिथांनि मावख'आरि नखरखौ फोसाबनायाव 23 लाखनिबो बांसिन रां खरसा खालामनायनि थाखाय सोंखारिदों। नेक्स्ट खौराङाव दं आसामनि गाहाय मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया 27 आगस्त खालि मोनसे एसेम्बलि जथुमनायाव बिबुंथि होनाय समाव बिथाङा बुंदों रायजो सोरखार एप्रिल 2025 मायथाइयाव मोनसे आयेन लाबोनाय जागोन। बे आयेनानो जाबाय जायफोर सुबुंफोरा हाबा जागोन हाबानि 6 दान सिगांनो सरकारनो नटिस होनांगोन। बे 6 दान सिगांनो नटिस होनाय आयेनखौ गोनांथार आयेन खालामगोन होननानै आसामनि गाहाय मन्थ्रिया फोसावदों। नेक्स्ट खौराङाव दं चिरां बिजनी डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नं 11 सनापुर गामिनि सासे लाइमोन सेंग्रा निजोम बसुमतारिया लिभार केन्सारजों जुजिगासिनो दं होननानै फोरमायदों आरो बेल' नङा आरो गोबां बेराम दंबावो होननानै बुंदों। बेरामि निजोम बसुमतारिनि बिब' सोदोमस्रि बसुमतारिया ससियेल मिडिया फेसबुक पस्टनि गेजेरजों फोरमायदों दि गोबां रां दाहार लानानै आरो हा-हुफोर फाननानै बेरामिखौ फाहामनो नाजादों। थेवबो राङा थोआखै आरो गोबां रांनि गोनांथि दंबावो होननानै फोरमायदों। बेनिखायनो बेमारिनि बिब' सोदोमस्रि बसुमतारिया राहा गैयैयाव ससियेल मिडियानि पस्टनि गेजेरजों रायजोफोरनि गेजेराव जा हायो अनसुंथाइ होनो थाखाय खावलायदों। नोंथांमोना फंबायनि बेरामखौ फाहामनो थाखाय जा एसे हायो थाइसे थाइनैब्लाबो हरबानो जाबाय आरो आं फंबायनि बेरामखौ थाबैनो हामगोन होननानै आसा खालामनाय जाबाय। दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम आरो नोंथांमोननो बेफोरबायदिनो खौरां नांबाय थागौब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे बेल आइकनखौ अल आउट थुनानै ला मानोना आं बेफोरबायदिनो खौरां लाबोबाय थागोन। गोजोन्थों।